Seni Bigor, hayya! Rai gejang naya musani tangte, hayya! Rai gejang naya senyu tangte, hayya! बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय पश्चिम खारुवा गामि आफादाबो मागो दमासिजों लोब्बा लानानै बेलागुर सावनाय फोरबो खुंदों। मेजिखौ दोरोङारि महरै बक्सआव सावनाय जायोमोन। दिनै मकर संक्रान्ति बर' दोरोङारि मेजि सावनायनि फोरबोखौ बर'नि दाब दाब जायगायाव बर'फ्रा बयबो फालियो। सिगां समनिफ्रायनो उरुखानि मोनायाव बयबो जयै ओंखाम जाखांनायनि उनाव मानसिफ्रा दिनै फुङाव लोगो हमो आरो मेजि सावो। बे दोरोंखौ नोजोर होनानैनो दिनै बाक्सा जिल्लानि सोनाब खारुवा गामिनि सुबुंफोरा फुंनिफ्रायनो मेजि सावनानै अर मोदायनो आलारि बाथि आरो धुप सावनायाव मुखुब जानायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि मसपुरजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव फुंनिफ्रायनो रायजो राजाफोरा मेजि अर सावदों। बयबो खौसेथियै मागो फोरबोनि रंजानायाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेबायदि हाबाफारि खुंफुंनायखौ बाक्सा जिल्लायाव नुनो मोननाय जादों। जाय दोरोङारि बेलागुर सावनाय बेखौ रोखा खालामनानै होदों। खौरांगिरिनि सिगाङाव ओनसोलनि रायजो राजाफोरा मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। गिबियावनो मागो दमासिनि बयनिसिमबो जोंनि पश्चिम खारुवा गामिजों लोगोसे गासै बर' सुबुंफोरनो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनै जाबाय जोंहा मागो दमासिनि बेलागुर सावनाय सान। जोङो पश्चिम खारुवा गामि जौगा आफादा बाक्सा जिल्लानि सिङाव मोनसे गामि बियो पश्चिम खारुवा। बे गामिया बोसोरफ्रोमबो आगोलनिफ्रायनो बेबायदि जोङो बेलागुर सावनानै गासै रायजोयैनो गथ' गथाय बोराय बेन्थ' गामिनि सुबुंफोरा ज' जानानै जोङो बोथिसे ओंखाम जायो। जोंहा बेलागुर सावनाया मोनसे बर'नि दोरोङारि मोनसे नेमखान्थि हारिमुनि मोनसे आयदा। बेबो जोङो बर'फोरा गुबैयै आबादारि, आबाद मावनानै जाग्रा सुबुं आरो बे आबादजों लोब्बा गोनां लोगोसे जोङो गसाइ सिबिग्रा सुबुं। बे आनान गसाइ अबंलावरिखौ सिबियो। दा बेजों लोब्बा लानानैनो जिहेथु जोङो बोसोरसे आबाद मावनानै आबादखौ दैखांनो हाबाय, नांगौ फसलखौ जों मोननो हाबाय। बे आबादजोंनो लोब्बा लानानै जोङो जानाय लोंनाय खालामनाय जायो, जायखौ भगालि बिहुबो होनना बुङो। जेनेबा बिहुखौ मोनथाम होननानै बुंदों आसामाव, रङालि, कङालि, भगालि। भगालि माने जानाय। दा बे आबादखौ जोङो दोखो दोखो खस्थ' खालामनानै गथ' गथाय बोराय बेन्थ' गासैबो ज' जानानै जि आबाद मावो, बे आबाद मावनायनि फसलखौ जोङो रंजा बाजायै बोथिसे जयै जिखिनि मोनो, जेनेबा नायै बेदरै लोगोसे जिखिनि आबाद मोनो जोङो बेखिनि आबादखौ जोङो थारमाने दैखांनानै जि रंजानाय लायो आरो जे आबादनि जोबथि फसल दैखांनाय बे फोरबो। दा बेखायनो जोङो पश्चिम खारुवाया आगोलनिफ्रायनो आजै आजौमोना जेरै दिन्थिलांदों बेबायदिनो बे नेमखान्थिजोंनो जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदि मागो दमासियाव ज' जानानै जोङो सायना लुयो, बेलागुर लुयो आरो बे फिथा सावनायनि अखानायै जोङो बेलागुरखौ सावनाय जायो। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.